बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानो जाय जोंनि थाखाय नांबाय दं गेदेर गोलावफोरा जे जोंनि सरकारानो लायनो जोंनि आखाइ जों सरकार लायनो जोंनि थाखाय नांबाय दं खिन्थु सरकारा नांदों दिनैसिमबो रिजाल्टआनो गैया मानि थाखाय एसे गोलाव जा खालामबाय दं जों जेखौ हमनोनो हाला जों एफा सानफ्रोमबो बेबायदि थाबाय थानाया गथ' गथाय थाम्फै अरजानाय एसे अखा सान्दुं सानफ्रोमबो एसे दुखु दाहायाव दङ एसे बुजिनो नाजा जायफोर जोंनि थाखाय नांदों डाइरेक्ट इनडाइरेक्ट हाग्रामा सार आरो प्रमद सार आरो जोंनि माखासे मानि जोंहा केबिनेटबो मिनिस्टारबो दङ आरो माखासे मानि पावार एन्ड फांसन सामलायनो हानाय लिडारफोर थासेयावबो दिनै नैबेयावहाय मोजां रिजाल्ट बा मोजां फिननाया दासिमबो सफैयाखै। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दायो आं दंफैयो आरोबाव फिन खनसेबाव बरबारि बाथौ मन्दिर पद बे बाथौ मन्दिर पदआव मा खालामदों नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जानांगौ। मैयाहाय 5 जुन अदेबानि आबहावा सान बे सानखालि बे रायजोफोरनो बा होस्रांजानाय रायजोफोरनो सरकारा मोनसे एन्सार नायदोंमोन फिननाय नायदोंमोन नाथाय बे एन्सारखौ मोनाखै दासिमबो बिथांमोना जोबोद दुखुआव दंगासिनो दङ आरो लोगोसे बेहाय जेसिबि फैदोंमोन दिनै होस्रांबावनो नाथाय जेसिबिखौ खुनुरुखुमै होखारफिननो हाबाय आरोना खनथामसिम फैदोंमोन बेखिनियाव जायगाखौ फुवारबावनो नाथाय फुवारनो हायासै आइजो माहारिफोरजों लोगोसे नैबे आदामोना खौसे जानानै होखारहरदों जेसिबिखौ अब्ला बिदिनो माखासे नुथायखौ जों देखायबावनि नायबाय थाबानो जाबाय। बिदिनो दा ओमफ्राय बाजेथ' आयो माथो जेसिबिखौ फैबावनो होनना खोनादोंमोन बेसेबां सैथो? जेसिबि माने जिखिनि जावनांगौखौ जावगोन होनबाय थादों बिसोरो जावनो फैदों बे जिखिनि जावनायखौ जों होखारहरदों थारमाने बेलागै जावबोनाङा सरकारा जेबो डिसिसन होआखै जों बेखौ सावरायलायनायानो जायाखै दालाय मानो जावफैबाय थादों नांगौ गासै बुखैबा जावोबा जोंबो माबागोन होननानै बुंदों आरो सिमाखिनिखौ लायोब्ला सरकारा माथो मैया होगोनदोंमोन होआसैना एख' डिसिसन गैया दा दिनैसिमबो रावबो जोंनो फोरमायहराखैनो मालादि मा खालामनो सानदों जेबो मिथिनानै मोनला जों बुजिनानै मोनला खिन्थु जों बारा नेबाय थानो हाला आरो बेबायदि इमान खस्थ' सानफ्रोमबो अखा दैबार जों जाबाय थानो हाला दा जोंनो साननैयाव माबारै डिसिसनखौ नांगौ डिसिसन मोनाबा जों आरो ओंखारनायनि लामा जेबो मा मोनाखै माला होगोन बेखौ जेबो गैया जेबो फरम हराखै रावबो माला मा होगोन आं नोंथांमोना खोनाबाय जानांगौ दासिमबो सोरखारा जेबो फिननाय होआखै एन्सारखौ होआखै बेबायदिनो दा आलाय सिलाय दंगासिनो दङ आं माखासे नुथायखौ देखायबावनि नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय नैबेखै जा दङ बेबायदिनो ट्रिपालनि न' सालुदों ओमफ्राय बेबायदिनो आलाय सिलाय दंगासिनो आरोना नैबे नै बेखौ फुवारगासिनो दङ नायबानो जाबाय नैबे फुवारगासिनो दं बेखौ दैमानिसेबो डाबल दैमा बायदि जाबाय माने दैसानिसेबो डाबल दैसा बायदि जाबाय आरोना जोंना नै बेहाय दङ बेयो एकदमबारे आलाय सिलाय दंलागासिनो दं ओंखाम मोनजाथ'वाखै बाजैमोन टाइमा दा जागासिनो दङ 5 बाजि जासिगोन दाबो ओंखाम मोनजायाखै बिथांमोना फुङावबो जायाखै माले ना साहाफोर लोंदों बेबायदिनो आलाय सिलाय दंगासिनो दं दासिमबो जेबो फिननाय मोनथाराखै सरकारनिफ्राय फिननायखौ माला मोनो जेबो मिथिथ'वाखैना नायबानो जाबाय बेबायदिनो थासारि जागासिनो दङ दासिमबो जेबो फिननाय मोनाखै दा जानो लोंनायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ मा होनदों जोंहा नैबेहाय जोंना एन मावसोम बिथाङा ओंख्रि साखिगासिनो दङ दालि ओंख्रि माबायदि जादों दालि ओंख्रिया संख्रि नायदोंमोन नांदों नाङाखै नांबाय जाबाय माने थिगैनो दं थिगानो जाबाय मा ओंख्रि दिनै खोन्थानो हागोन नामा जेबो गैया दालि गोजा ओमफ्राय दा आलु बाथोन बानायगोन खोमा ओंखामा मोनबाय ओमफ्राय दालि संदों ओमफ्राय आलु बाथोन बानायगोन दा बै दालि मोननायनि उनाव बेखौ संख्रि नायदोंमोन आङो माइरङावथ' सालानसै खोमा सालानानो बहायथ' आरो मोजां माइरं मोनगोन ओमफ्राय माबायदि मोनगासिनो दं दा गोसोखौथ' खबर मोनैनि थाखाय माने गोसोखौ मोजां नाङाखै आरो दिनैसिमहालागै माने फिक्स खबर मोनाखै दिनै होगोन गाबोन होगोन होनना बुंबाय थादों दिनैसिमहालागै खबरा माने फिक्स जायाखै मोनाखै
मालानि समाव मा जागोन मा मागोन बेखौ बुंनो हाया आरो बेनि थाखायनो दा जेंनायाव दं खस्थ'आव दंथ'यो बर्थमान बोथोरा नै दिनैबो दाबो गाज्रि दिनै बुंदोंमोन रिजाल्टखौ मोनगोन होननानै दिनैसिमहालागै गैया खिन्थु गोजोननाय थाबाय नोंथांसिम फिननायानोथ' नेनानै एकदम माने मेंलांबाय जोङो दाख्लै 5 तारिखैनो मैया ना दाख्लैमोन 5 तारिख रिजाल्टखौ होनो गोनांमोन बे रिजाल्ट दाबो रिजाल्टआनो जेबो फाइनाल रिजाल्टआनो मोनफैयाखै माला ओंखारगोन बेखौ नेबाय जों बारा नेबाय थानो हाला बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानो जाय जोंनि थाखाय नांबाय दं गेदेर गोलावफोरा जे जोंनि सरकारा लायनो जोंनि आखाइ जों सरकार लायनो जोंनि थाखाय नांबाय दं खिन्थु सरकारा नांदों दिनैसिमबो रिजाल्टआनो गैया मानि थाखाय एसे गोलाव खालामबाय दं जों जेखौ हमनोनो हाला जों एफा सानफ्रोमबो बेबायदि थाबाय थानाय गथ' गथाय थाम्फै अरजानाय बेसे अखाबा अखा सान्दुंबा सान्दुं सानफ्रोमबो एसे दुखु दाहायाव दङ एसे बुजिनो नाजा जायफोर जोंनि थाखाय नांदों एसे जोंनि थाखाय एसे गोख्रै सोमावसारनो नाजा मानो होनबा जों नोंथांमोनाबोथ' जोंनि कन्डिसनखौ नुलांखादों दिनै जोंनि बिनानाव सासे इला बर' बिबोथ' दिनै पेरालाइसिसआव गोलैनो हमबाय नै सिन्था भाबनाजों लोमजानाय साजानायजों मोजां डक्टर मोनाखै दाख्लै सरकारनिफ्राय डक्टर हरगोन डक्टरबो गैया खबरबो लाफैयासै रावबो डक्टराबो मोनफैयासै दिनै गथ' गथाय लोमजालांनानै हामलायनाय माबा जालायलांबाय थेवबो सासेबो जोंखौ खबरखौनो लाफैयासै बेफोर होनबा जों माखौ फोथायनो हागोन फोथायनानो हालिया दा मा खालामगोन जोङो फोथायनायनि माबायावनो फैयासै बिसोरो दिनै जोङो एसेबां नेनो हानायनि राहा गैला जों माबा मोनसे डिसिसन लानांगोन ओंखारनांसिगोन जों लामायावनो आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय जाथायनि सायाव माने दा नैबे जे दा नुफैबावबाय दाख्लैबो आं नायब्रबनानै थांदोंमोन अब्ला मादैमोना बुंदोंमोन जे रिजाल्टआ 5 तारिखसिम नेनोसै 5 तारिखआव जागोन नाथाय दिनैसिमबो गैया रिजाल्टआ आंथ' डाइरेक्टलि नोंथांमोना मा बुङो आं मिथिया नामजादा इउटुबारबो नङा आं बुंनानै लाखायो नोंथांमोननि अनसायनायनि सायावसो मुंदांखाबो नङा बे नोंथांमोन अनसायनाय रायजो राजानि अनसायनायनियावसो दा जिखिनि साबस्क्राइबार दं बे जों जेबो नङाबा दा बुंनो खोथाया बेनोल' आंहाथ' डाइरेक्ट इनडाइरेक्ट हाग्रामा सार आरो प्रमद सार आरो जोंनि माखासे मानि जोंहा केबिनेटबो मिनिस्टारबो दङ आरो माखासे मानि पावार एन्ड फांसन सामलायनो हानाय लिडारफोर थासेयावबो दिनै नैबेयावहाय मोजां रिजाल्ट बा मोजां फिननाया दासिमबो सफैयाखै दिनैनि दिनाव इलेक्शननि थाखाय बा दावराव खालामनो भट बिनो रायजोखौहाय ओरैबायदि गेट टुगेदार खालामनो गुरै देखायनो पावार दङ रोंगौथि दङ नाथाय दिनैनि दिनाव नैबाव बर' न'खरफ्रानो इसिबां दुखुआव गोग्लैसोनानै दं दासिमबो डेट होयो दासिमबो जाया दा बुंबाय थायोब्ला इलेक्शननि नाम फैगोन आरो बांद्राय बुङोब्ला नोंसोरनो समाधान खालामसै नै बेफोरबायदिसो खोथा ओंखारहैगोन बायदि नुबाय आं बेखायनो आं लुबैदों गेदेरमा सारमोना जुदि गाज्रि जायगा माने बेकवार्ड प्लेसफ्रावनो भटनि थाखायबा इसिबां खस्थ' खालामनानै थांनो हायोब्ला बे जोंबोथ' बर'ना बाव थानायखिनिफ्राबो सारमोना बेयावहाय फैनानै खायफा मानिया नुलांखाबाय आरो जोंनि हाग्रामा सार आरो प्रमद सारमोनाथ' फैफेराखैनो दासिमबो नायफैयाखै फैयो दिसपुरसिम गुवाहाटीसिम फैयो थाङो नाथाय बेयाव हाबफैनो नायफैनो दसे समनि थाखाय सम गैया अब्ला रायजो राजाया मा बुजिगोन बेयाव नोंथांमोना कमेन्ट हो आं बे ब्रादारनि चेनेलनि गेजेरजों बुङो अब्ला नोंथांमोना मा बुजिगोन जे इलेक्शननि टाइमाव भट बिनोबा गोदै इसिबां जोंखौहाय गेट टुगेदार जोंखौ बोजबनायनि खोथा बुङो इसिबां गोजानबाबो साइकेल सलायथिङो थाबायनानैबाबो खिथायो ख्रिस्टियान धोरोमा हिन्दुआव माबा खालामनाय फुजिनाय बा हिन्दु धोरोमनि ख्रिस्टानावबाबो हाबनाय इलेक्शन टाइमाव धोरोम गैयै बायदि बयजोंबो मिलायनाय देखायो नाथाय बे दुखुनि समाव जे दायो बिदि थासारियाव नुजाफैनो हायाखै लिडारफ्रा अब्ला जों बिसोरखौ मा सानगोन मा साननांगौ बेखौ आं लुबैयो जोंनि रायजो राजानि सायावसो डिपेन्ड खालामसिगोन बियो नोंथांमोना मा बुंनो गोसो जायो कमेन्टआव हो आं बाराखौ बुंला लुबैनाया बेनो दिसपुर अफिसनि खाथियावनो दङ मा बुंनो सानदों दिसपुर अफिसनि खाथियावनो दङ जोंहा केबिनेट मिनिस्टार नै सारमोन बायदिया आं नाम लाला 5-6 मिनिटनि लामा अब्ला बे जायगायाव दिनैसिम नायफैनो हायाखै अब्ला आं सानदों जोबोद लाजिथाव जोंनि थाखाय बे खोथाया बिराद लाजिथावना आरो बिनिफ्राय लाजिथावनासिन आरो जोंनि मानसिफ्रा दासिमबो जे जागोन गोबाङा नायफैबाय नंगौ खोथाजों बाथ्राजों एसे एनै मददखौथ' होफैबाय नाथाय दासिमबो बे थानायनि प्रपार थानायनि सुबिदा गैया जानाय लोंनायनि प्लास बेमार नायनो गैया नै थाखा फैसानि जेंना लोगोसे अबाव मा खालामगोन डक्टर हरगोन होनदों गैया बेबो दिनैनि दिनाव खायफा पेरालाइस जाहां दंनो खोनानानै गोबां दुखु मोनो अब्ला मा साननांगौ गोनां बेयाव
इलेक्सनखौ अब्लासो जोङो होगोन बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बिदिसो होननांसिगोन रायजो राजाया नोंथांमोना बिनि सायाव कमेन्ट हो बुंनो राव गैला मानो होनब्ला जों बुजिजोबखागौ गेदेरमा सारमोन बाव जों नोंथांमोननि एगेन्स्ट जानो फैयाखै नोंथांमोना बेखौ साननांगोन आरो मावनांगोन अब्लासो जोङो मानिनानै लानो हागोन जे नोंथांमोना नोंमारगौ निस्सय बर' हारिनि थाखाय मावनो थाखायनो जोंनिफ्राय भेलुएबल बेसेन गोसा आखाइनि भटफोरखौ बिनानै देरहादोंमोन आरो रायजो राजाया जेरैबायदि नोंथांमोनखौ सायख'दों नोंथांमोनाबो रायजो राजाफोरखौ नायफिननो हाथारनांगोन नङाबा बे जोंनि बुंनांगौआ बेनि सायाव गोबां दंसै अब्लाबो बुंला आङो बेखिनियानो आंनि बुंनांगौआ दिनै